welcome back to another video. Good morning guys. Dini जोङो थांनायदो ना हमनो ओमफ्राय नाल' हमा माने आं नाथ' हमनो रोंखाया आङो दैयावल' हाबना नायगोन ओरैनो मजा खालामगोन आं ओमफ्राय जोंनि फेमिलि मेम्बार्सआ ना हमगोन ओमफ्राय आङो दा हारसिं थांनायदो फार्स्टनो आं ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जोंनि साम फेमिलि मेम्बार्सआ अलरेडि थांखांबाय थ' इसो दा आङो नायनोसै ओमफ्राय इसो दा आं थांनोसै ओमफ्राय दा आं न'मान दैयावबो हाबनोसै हे मासेयाव रावबो गैयालै आङो गादाव फैफिनदों खोमा दोङो दलं सायाव दोङो आङो गाहायाव दैबो दोङो आंखौसो गारना थांबायलै इसोरो नायनि र' बुया गोदोर ना मोनदो बुया गोदोर ना न'मोनल' मोनाखैलै ना गोदोर फैयाखै ओइनो बारसोना ओइनो ओइ नङा इनिफ्राय गोदोर mana ya? इखोलायानो Gede इयो ना बिदा बुस्थु दोङो नामा आसो फार्स्ट टाइम हाबदो र' जिन्दगीयाव आयु हाबाब हाया गियो आं दिनै फार्स्ट टाइम हाबदोलै ओमफ्राय गिनाय मोनदों आङो दा मा खालामनांगौ ओइनो गाइस ना गोदोर मोनदो दाजों थांनायदो ना गोदोर लायनो फैमारदो र' मयाम इनो बाब्राबनाया ये टिंगिलिंगे हे एमान गोदोर Wow guys. एमान गोदोरखा Na satu. Guys. Hey marbai minglina ni bena ni. ये ना जानसै ए टिंगिलिंगिलिंगिलिं Jumkan mas kamu mana? जागोन Nih, apa sih nama? नै इखो जानसै Nah, इखो जानसै ए इखो kan siang lo catar ndo. खिन्थु बया गोदोरखा Gede. होन आं खनसे नादां नै खमनै फार्स्ट टाइम जिन्दगीयाव नादांगोन नै नाजां नामा जाबाय इनिनो Eh, lo catar ndo. Catar, aku ni mana ndo catar lo ni ndo catar ni. Ah, itu bisa kan baru kop nih. Dengar. Weming beban. Dan steh, nama? Yang corona bodo menjeng. Sensei. Oh, sudah. Nah, bagus nah. लोगोफोर जोङो फाइनालि गोदोर नाखौ हमखांबाय आइ मिन आं हमाखै इसोरो खारिबो हमदो ओमफ्राय दा जोङो दसेनो थांसै माने जोंनिया मेन खामानि थाखाय जों फैदोंमोन इयो जाबाय ओमफ्राय दा जोंनिया न'मान गेलेनाय टाइमबो जाबाय ओंखाय दा जों थांनोसै ओमफ्राय आङो हेन्डअभार खालामनोसै आंनि मम्मिखौ थ' दा लोगोफोर जोङो थांसै न'आव ये ओमफ्राय ए बाकेटसे ना फिसाखौ हमबाय आङो आइ मिन दा हमदो दैनिफ्राय इसोरो हमदो ओमफ्राय दा जों न'आव थांसै ओमफ्राय लेट्स गो